गासैबो न'निफ्राय गासैबो थाखाफ्रा जोबजोब्बाय आंहा बे थाखाफोरखौ होनो आंहा जेबो राहा गैला। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नास्रायबिल गामिनि थागिबि इसाहाक नार्जारीया थांनाय 3 दाननिफ्रायनो आथिं आखाइ सोमावनो हायै जानानै गोग्लैसोनानै दंमोन। नाथाय हरखाबै थांनाय 22 सेप्तेम्बर खालि हरखाबै तामिलनाडु निउर' फाउन्डेसन देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो आरो देहा नायबिजिरखांनायनि उनाव मोनथिनो मोनो दि इसाहाक नार्जारीया ब्रेन टिउमार जानानै पेरालाइसिस जानानै गोब्राबै गोग्लैसोनानै थानो गोनां जाबाय। नखरनि हा-हु आरो न' फाननानैबो फाहामथाय होनो रां जथायनो हायाखै दुखुथिया नखरा। गामिनि रायजो राजाफोरनि नाजानायावबो इसाहाक नार्जारीनो फाहामथाय होनो 8 लाख रां नांगौखौ जथायनो गोब्राब जानायाव रायजो राजा आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ हामलायदों बिसि सामेला नार्जारीया। लोगोसे 5 नं सराइबिल बियाबनि ब्लकनि आफादगिरि रन्जन बसुमतारियाबो नखरनि जानानै रायजो राजाफोरनिसिम आरो बिटिआर सोरखारनिसिम अनसुंथाइ हामलायदों आरो खावलायदों। हागुंफारा होनना बुङो आरो बे नखरा इसाहाक नार्जारी नखर। दा गिबियाव नोंथांनि चेनेलखौ आङो धन्यबाद बावो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदोंदि दिनैहाय नैबे नखरा 2 माससो जालांबाय। बे नखरनि गारजेना नामा जाहैबाय श्रीजुत इसाहाक नार्जारी। बिथाङा ब्रेन टिउमार जादों आरो लोगोसे पेरालाइसिस बेजोंनो जालांफाबाय। दा बिथांखौ जोङो तामिलनाडुनि निउर' हस्पिटालावहाय जोङो सिकित्सानि थाखाय लांनाय जादों आरो बेवहाय अपारेशननि थाखाय खामानि मावगासिनो दं। दा बे अपारेशननि बेलायावहाय आं बेखौनो खावलायनो लुबैदों, गोबां बे नखरनि धोन सम्पति थांबाय, हा बिगाथाम फाननांबाय, न' फाननांबाय। दा बिथांनि नखराव दा थानो आन्थाल' ग्रुप हाउसनि मोनसेल' न' दंसै। दा बिनि गेजेरजोंनो आं मेसेज हरनो लुबैदों रायजो राजा बिथांमोननिसिम, जेन' बिथांनि नखरा जेन' एसे उफाय जानाय बादि बे खैफोदनि समावहाय रायजो राजा बिथांमोनहा अननानै अनसुंथाइ हरो आरो लोगोसे बिथांनि बे खैफोदनि बेलायावहाय दिनै बिटिसि सरकाराबो अननानै इसाहाक नार्जारीनि बे सिकित्सानि थाखाय एसे रां अनसुंथाइ अननानै हरो, बेखौनो आंनो भारतनिफ्राय आङो बिटिसि सरकारखौ आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दा जोङो बे नखरनि बिसि दङ, बिथाङाबो गावनि नखरनि जेनाखि गावनि फिसायनि खैफोद बेवहाय मा जादों मा जाया निस्सय बिथाङाबो बुंगोन। बेनिखायनो आङो बिथांनिनो गामिनि सासे सोमोन्दो गोनां जानायलाय आं बिथांनि जानानै आं बेखौनो खावलायबाय, जेन' जोबनायावहाय बिथांनि बे खैफोदावहाय जोंनि बर' माहारिफ्रा अननायनि गेजेरजों अनसुंथाइ हरो आरो लोगोसे बिटिआर सरकारनाव खावलायनाय थाबाय बिटिआर सरकाराबो बे फंबायनि बेरामनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो। बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आंनि बुंनांगौआ बेनो, आंनि फिसाइया बेसेबा गोजानावहाय डक्टरनाव थांनानै दंहैयो, नाथाय आंहा थाखा फैसा गैया। बे डक्टरनाव हैनो थाखाय रांफोर गैया आंहा। बे रांफोरखौ अननानै आंनो रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन। आंनाव जा एसे थाखा दङमोन बेखौ आङो गासिबो बाहायजोब्बाय, गैला। गासिबो हा हु फानजोब्बाय, न' फानबाय, गासैबो गय एसे दंमोन बेखौबो होजोब्बाय, गैला। आं दा मा राहाजों नायनो, आंहा राहायानो गैला। बेखायनो आङो रायजो राजाफोरनावहाय आङो खावलायदों, आंनि फिसाइखौ बे डक्टरनाव थांनानैहाय बे थाखाफोरखौहाय नांगौ जानायलाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों। 8 लाख नांगौ होननानै बुंदों थाखाखौ। बे थाखाखौ आं दा अबेनिफ्राय मोनगोन? आंहा मोननांगौ राहायानो गैला। गासैबो न'निफ्राय गासैबो थाखाफ्रा जोबजोब्बाय आंहा। बे थाखाफोरखौ होनो आंहा जेबो राहा गैला। ओंखायनो अननानै आंनो अनसुंथाइ हरबा हामगौमोन।
खर'आवबो ब्रेन टिउमार जानानै गोलैसोनानै दङ आरो आथिं आखाइ सोमावनो हायै पेरालाइसिस जानानै दङ। बेखौ माब्रै फाहामनो हागोन? थाखा फैसा गैला गरसेबो।